दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथायारि सोलायनाय बे थांखिखौ नोजोर बोनानै दिनै सालबारिनि जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव जोबथा जोलुर बादायलायनाय 13 बोसोर बैसोनि उन्दै हौवासाफोरनि जि बादायलायनाय बे बादायलायनाया दिनै जोबथि महर मोनबाय। जों मिथिनाय बायदिबाथाय बाक्सा जिल्ला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो दख'राफोरनि सिङाव जिखिनि बादायलायनाय बे बादायलायनायखौ साब डिभिजन वाइसआव बा दख'रा वाइसआव लाहै लानानै दिनै जोबथि हाबाफारियाव सौफैदो होननानै जों मिथिदो थामहिनबा नुनो मोनदों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बड'फा गोजोरथायारि सोलायनायनि जि बिथांखि नोजोर बोनानै नैबे गेलेनाय आयदानिल' नङा, गुबुन गुबुन राव हारिमुजों लोगोसे जि बिथिंफोर थुनलाइयारि बादायलायनायानो जा जियानो जा मोनफ्रोमबो बिथिं फारसे बर' हारिखौ गेरेमसा महर होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिथिं फारसे जि नाजानाय बे नाजानाया थारैनो बाख्नायथाव आरो साबायखर होथाव। मिजिं खालामो उनाव बिथांमोननि जिखिनि नाजानाय बा बयनिबो बर' हारिनि सुबुंफोरनि जिखिनि नाजानाय बे नाजानाया नैबायदि बिथिंफोरखौ नोजोर बोनानै थख'-थख'है जिखिनि बादायलायनायफोर बा हाबाफारिफोर बा सांग्रांथियारि जि हाबाफारिफोर बे हाबाफारि लालांनायनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोरथायारि सोलायनाय बे जाफुंगोन मोनसे समावबाबो, आरो लोगोसे बड'फानि जि सिमां बे सिमाङाबाबो मोगथां महर मोनगोन बेखौ जों आसा खालामो। बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोराबो जोंनि जिखिनि गोजोरथायारि सोलायनाय बिथिंफोर बा बिथांखिफोर बे बिथांखिखौ लानानै आवगायोबा निस्सय सानसे नङा सानसे बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि जागोन बेखौ नोजोर बोनो हायो। आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफारिजोंनो जोंनि जिखिनि ओरैनो थालाबायनाय जिखिनि बेकार उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बिथांमोनाबो जाहाथे एसे बेस्थ'थायाव लाखिनानै गावनि जिखिनि हारोंथाइ बे हारोंथाइखौ बर' हारिनि गेजेराव दिन्थिनायजों लोगोसे गासै मुलुग दरबाराव दिन्थिनो हाथों बेखौ गसाइनायाव आर'ज खालामदेरनाय जाबाय। गोजोन्थों। बेखिनियानो थारैनो जोंनि हारिनि गेजेराव गुबुन गुबुन आफादफोरा गुबुन गुबुन बिथिं फारसे जि सोरजिलु नोजोरजों लानानै गुबुन गुबुन जि सांग्रांथि मेल खालामदों बे मेल खालामनायजों लोगोसे जोंनि बिटिआर सोरखाराबो बिथां प्रमद बर'नि दैदेननाय जि सोरखार बे सोरखाराबो गुबुन गुबुन बिथिं फारसे जौगानायखौ नोजोर बोनानै दाखालि बावैसो जों जि UPSCनि सुपार 50 आरो इन्जिनियारफोरनि जिखिनि सुपार 50 बेखौ हाबाफारिखौ मावफुंबाय आरो फैबाय थानाय खोब खम समनि गेजेरावनो मेडिकेल लाइनाव जि सुपार 50 खालामनाय बे खालामनाय बिथिङाबो थारैनो खम समनि गेजेराव जाफुंगोन। आरो गेलेनाय बिथिंखौ नोजोर बोनानै जि स्पर्ट्स एकाडेमि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौ लानानै मोनफ्रोमबो बिथिं फारसे गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय मोनसे जोंनियाव आथिखालाव सावरायबाय थानाय जादों। जों मोनफ्रोमबो जिल्ला बा मोनसे जायगायाव स्पर्ट एकाडेमि खुलिनानै बिथांमोननि जि हारोंथाइ बे हारोंथाइखौ जौगाहोनायाव जोंनि सरकारनिफ्राय मा हेफाजाब होबोनो हायो बिनि थाखाय जों सावरायबाय थानाय जादों। आरो उन समनिफोराव नैबे गेलेनायल' नङा, गुबुन गुबुन बिथिं फारसे जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे गावनि हारोंथाइखौ दिन्थिफुंनो हानायजों लोगोसे हारिखौ बा बिटिआरखौ बा आसामखौ गासै भारतखौ मुलुग दरबाराव दिन्थिफुंनो हायो बेनि थाखाय गुबुन गुबुन बिथिं फारसे सावरायलायनायनि गेजेरजों सावरायबाय थानायनि गेजेरजों माखासे अनसुंथाइ बा आसनिफोर लानायनि जि साखाफारा बे साखाफाराया सोलिबाय दं।